खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो CMAAAनिसो मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों लोगोफोर। बे CMAAखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोनहा मा डकुमेन्ट्स नांगौ आरो लोगोसे नोंथांमोनहा बेनि डकुमेन्ट्सआ चेन्ज जादों लोगोफोर, सिगांनि बायदि नङा। आरो बेजों लोगोसे लोगोफोर नोंथांमोना बे CMAAखौ माने 3.0खौ नोंथांमोना माब्ला एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरगोन आरो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो। दानिया लोगोफोर नोंथांमोननो बे CMAAA 3.0 एप्लाइ खालामनो थाखाय मा इलिजिबिलिटिनि गोनांथि, मा क्राइटेरियानि गोनांथि बेखौ आं नोंथांमोननो गिबियावनो फोरमायग्रोनोसै आरो लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय 28 इयार्स जाथारनाय जानांगोन दे लोगोफोर। बेनि एसेबो खम जानो मोननाय नङा। 28 बोसोर जाथारनाय जानांगोन नोंनि जि बैसोआ 28 बोसोर जायोब्लासो नोंथांमोना बेवहाय 28निफ्राय 45 बैसो जायोब्लासो नोंथांमोनहा बेवहाय 45 बैसोसिम 28निफ्राय 45 बोसोरसिम बैसोसिम नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन दे। खिन्थु 28निफ्राय माने 1-2बो माने सानसे साननैबो खम जाब्लाबो नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेखौ आं नोंथांमोननो गिबियावनो फोरमायग्रोखाबाय। बेनि उनाव नोंथांमोनहा बेवहाय बेसेबां पास जानो नांगोन, मेक्सिमाम बेवहाय इलिजिबिलिटिखौ लिरनानै होदों। नोंथांमोना 10 पास जाब्लानो बेवहाय जिखिनि केटेगरिनिफ्राय नोंथांमोना STयानो जा, OBCयानो जा, SCयानो जा, जेनेरेलानो जा, नोंथांमोना बेनिफ्राय 10 पास जानाय जाथारनांगोन दे। अब्लानो नोंथांमोना बेवहाय माने मेट्रिक पास जानाय जाथारनांगोन, अब्लानो नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरोना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोननि मा नांगौनो नै नोंथांमोननि जिखिनि माने स्किल माने एक्सपिरियेन्स, नोंथांमोननि नलेज नांगोन आरो लोगोफोर दै। नङाब्ला नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। माने स्किल माने बेवहाय एक्टिभिटि माने थानाय जानो नांगोन आरो जिखिनियाव माने नोंथांमोना स्किलाव जिखिनियाव ट्रेनिं थानाय जानो नांगोन आरोना। बेनिफ्राय नोंथांमोनहा बेवहाय मा जाथारनांगोननो, बेंक एकाउन्ट माने नोंथांनिया थाथारनाय जानो नांगोननो आरो लोगोफोर। बेनिफ्राय आरो मा दंबावो लोगोफोर, बेनि उनाव नोंथांमोननि माखौ नांगोननो, नोंथांमोननिया मा जानांगोननो, बेंक एकाउन्टआ मा जानो नांगोननो, कमार्सियेल जाथारनाय जानांगोननो दे लोगोफोर। बेखिनिखौ बेवहाय बिथांमोना फोरमायखानानै होदों आरो लोगोफोर। नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय आरो बेवहायथ' एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौथ' नांथारगोन होननानै बुंदों आरो बिथांमोना। माने रेजिस्ट्रेसन खालामनाय टाइमाव बा एप्लाइ खालामनाय टाइमाव नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन आरो बेवहाय बे CMAAA 3.0 एप्लाइ खालामनाय समाव। बेयो माने सिगाङाव CMAAनिया 1.0 बेयो एप्लाइ जानानै थांखांबाय आरो 2.0 बेबो एप्लाइ जानानै थांखांबाय। गासिबो लाइमोनफोरा जाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन दै, बिथांमोना माने 2 लाख माने मोननो हाबाय आरो। 1 लाखखौ माने गभमेन्टआ होयो, बेनिफ्राय 1 लाखखौ नोंथांमोना बेंकनिफ्राय लन सिस्टेम मोनो आरो लोगोफोर। बेखौ आं सिगाङावनो फोरमायग्रोनानै होखाबाय नोंथांमोना 2 लाखखौबो गासिबो मोनजोबगोन बे नङा। 1 लाखखौ नोंथांमोनहा गभमेन्टनिफ्राय मोनगोन आरो 1 लाखखौ नोंथांमोना बेंकनिफ्राय लन सिस्टेम मोनगोन आरो। बे लनखौ नोंथांमोना खिन्थु सुख'फिननो नांगोन आरो ना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। माने नोंथांमोननि जिखिनि बिजनेस मावनो थाखाय माने बे सुबिदाखौ गभमेन्टआ होनाय जादों आरो लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना आं दिन्थिनोसै माने बेवहाय मा डकुमेन्ट्स नांबावगोन आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायहरनोसै आरो। डकुमेन्ट्सआव थुबाय आङो। नोंथांमोननिया डकुमेन्ट्सआ गिबियावनो मा नांथारगोननो, नोंथांनि एड्रेस प्रुफ हिसाबै नोंथांनि आधार कार्ड नांगोन, नङाबा भटार ID, नङाबा पासपर्ट, नङाबा ड्राइभिं लाइसेन्स, बेखौ नांथारगोन आरो लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोननि जि प्रुफ अफ एडुकेसन माने क्वालिफिकेसन, नोंथाङा बेसेबां पास जानाय बा नोंथाङा 10 पास जानाय बा 10 पासनि सार्टिफिकेटखौ नोंथाङा होखानांगोन आरो लोगोसे नोंथाङा बेसेसिम पास जानाय दं बेयाव जेसेबां दं बे डकुमेन्ट्सखौ नोंथाङा बेवहाय आपल'ड खालामनानै होनांगोन आरो जि एप्लाइ खालामनाय समाव आरो लोगोफोर। बेखौ गोसोआव लाखा। बेनि उनाव नोंथांनि बेंक पासबुक बेखौनो नांथारगोन आरो लोगोफोर ना। बेखौ नोंथांमोना बेंक पासबुकखौ बेयाव साबमिट होथारनांगोन आरो लोगोसे नोंथांनि पान कार्डखौथ' नांखागोनानो लोगोफोर। पान कार्ड थाब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोफोर। आरो बेनि उनाव नोंथांमोना लास्टआव नै एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज दे लोगोफोर। एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ मोनसे खोथा आं नोंथांमोननो फोरमायहरखानोसै। जुदि नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ जुदि फुराना जाबाय, माने सिगाङाव बानायनानै दोनखानायमोन आरो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ, नाथाय नोंथांमोना गोदानै रिनिउ खालामाखै, अब्लानिया नोंथांमोना 3.0 जि CMAAनि 3.0 एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना रिजेक्ट जागोन दे लोगोफोर। आं बेखौ फोरमायखाबाय। जुदि नोंथांमोननिया बोसोरथाम माने डेटआ बारबायब्लाथाय नोंथांमोननि जि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ बेवहाय रिजेक्ट जागोन आरो। बेखायनो नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ अनलाइननि थ्रुयै नोंथांमोना बेखौ मा खालामनानै आपडेट खालामनानै ला आरो रिनिउ खालामनानै ला लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नाथाय बिनि जि
बे एप्लाइआ जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेफोर डकुमेन्टसखौ जुदि रेडि लाखा, बेनि एप्लाइआ नैबे थांनाय मार्चनि 11 थारिखआवनो जानो गोनांमोन, नाथाय बेवहाय सरकारा चेन्ज जानानै बे सरकारा मानि बेवहाय थाथ'नानै इलेक्सन जानायनि थाखाय कड अफ कन्डाक्ट MCC नांनायनि थाखाय बिनि अनलाइन एप्लाइखौ माने ड्रप खालामनानै दोनथ'दों आरो लोगोफोर। दा 9 थारिखआव एप्रिलनि 9 थारिखआव इलेक्सन जाखांनानै रिजाल्ट जोबखांनानै सरकारा फैफिननाय लोगो लोगोनो बियो थारमाने CMAAA 3.0 नि अनलाइन एप्लाइ स्टार्ट जाफिनो आरो लोगोफोर। दा बेखिनि खामानिखौ नोंथांमोना थाबैनो मावनानै लाखा, आरो गोबाङानो जोंनि बर' लाइमोनफोरा बे 3.0आव माने एप्लाइ खालामनो गोबां थालांदों दै लोगोफोरा। नाथाय थांनाय CMAAA नि 2.0 जाय बिथांमोना बा जाय लाइमोनफ्रा एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना इजिलि माने फैसाखौ माने मोननो हादों आरो बे 2 लाख फैसाखौ माने मोननो हादों। बेवहाय 1 लाखआ जादों नोंथांमोननि गभमेन्टआ होनाय, आरो 1 लाखआ जादों नोंथांमोननि बेंकआ होनाय आरो लोगोफोर। थांनायाव एप्लाइ खालामनाय मानसिफ्रानो जाय बिथांमोना बा जाय लाइमोनफ्रा एप्लाइ खालामदोंमोन 2.0आव बिथांमोना माने इजिलि फैसाखौ मोननो हादों आरोना लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय, जाहाथे जोंनि बर' लाइमोनफ्राबो जाहाथे बेनिफ्राय जाहाथे दा थालांथों, आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। जाहाथे बयबो डकुमेन्टस खिनिखौ नांगौ डकुमेन्टस खिनिखौ आं नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय। नोंथांमोना जाहाथे रेडि खालामनानै ला, जेब्ला एप्लाइआ जायो अब्लानो नोंथांमोना नांगौ बायदि डकुमेन्टसखौ होनानै बेवहाय एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आरो जोंनि जि लाइमोनफोरनि जि जेंना बा बिजनेस मावनायनि जि रांखान्थि, बे रांखान्थियाव नोंथांमोना बयबो मदद मोननो हायो। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। थेंक इउ, गोजोन्थों।